बड'लेण्ड एफसिया देरहाबालाय मोजां जागौमोनलै मा जाबावसै लोगोफोर आं दिनै दुरान्ड कापआव थांनो नागिरबावदों दुरान्ड कापआव दा सायाव आरो दा बेसेबांसो आवगायखो खामानिफ्रा जेनेबा स्टेज बानायनाय मा बानायनाय बिसोर बेसेबांसो आवगायखो आं बेखौ मोजाङै देखायगोन नोंसोरनो दिनै फुरा डिटेल्स खिथाजोबगोन आं बेसेबांसो केपासिटि ओमफ्राय माबायदि जाखो डिजाइनफ्रा बेखौ गासिबो सिङाव हाबनानै देखायजोबगोन आङो नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअनि गेजेरजों गासिबखौबो नुजोबगोन माबायदि साइ स्टेडियामा प्लास दुरान्ड कापआ मा रोखोम खुंनो नागिरखो माबायदि साजायखो आं बेखौ खिथालांगोन आरोखि अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बे रडजों थिथागुरि मोनहैबाय दा नैबे रडजों थांगोन नैबेजों थांगोन दा नैबे रडजों बे रडजोंनो एकदम बे लामाया मोनसे समाव गाज्रिथारमोन बे रडा माने ओमफ्राय दा बे दुरान्ड कापनि थाखायनो माने एकदम क्लिन रिफायरिं बानायजोब्बाय आरो नायनानै लाराय एकदम साफा क्लिन बानायना होजोब्बाय दा नायलांदो लोगोफोर आं मोजाङै देखायनोसै फार्स्ट गेटनिफ्रायनो हाबनानै देखायगोन आं लोगोफोर मोजाङै नायदो र' लामाफोरखौ मोजां खालामथारदों बिरादनो ओरैनो साइड लाइटिं होजोबखाबाय गेटखौ आं देखायसै लोगोफोर बे फार्स्ट गेटआ बेनिफ्रायनो हाबनांगोन नै बेलाय बेनिफ्राय हाबलांनांगोन बेनो जाहैबाय साइनि फार्स्ट गेट लोगोफोर SAI that means स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डिया फार्स्ट गेट हाबबाय बेजोंनो बेनिफ्रायनो हाबनांगौ लोगोफोरा देखायलांगोन आरो बिसोरनो मोजाङै दा नायलांबाय थाबानो जाबाय लामा लामा लाइटिंफोर मोजां होदों एकदम पारफेक्ट दासो बानायगासिनो दं नै लाइटिंफ्रा बरिया जाखागोन ओरै सलार लाइट स्ट्रिट लाइट बेयो स्ट्रिट लाइटबो बानायगासिनो दं पूरा नीट एंड क्लीन साफा गेटा बेजों हाबबाय बेजों थाबोबाय आरो देखायसै आं फिल्डखौबो देखायगोन लोगोफोर र' फिल्डखौबो देखायलांबाय थागोन आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बेनो लोगोफोर नायबानो जाबाय मोजाङै गोजौनिफ्राय देखायनो नाजानोसै र' 1 मिनिट वाव नायदो लोगोफोर नाय सिट्सआ बिदिनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 था दं गासै 11 था प्राइसआ बिदिनो सिट नाय सिट डिफारेन्स आलदा आलदा जाहैदों बिदिनो 50 100 बिदिनिफ्राय स्टार्ट जागोन जाहैदों आरो दा बुकिं खालामनो हाबाय बुकिं खालामनो हायो ओरैनो 5 तारिखआवथ' फ्रि नुगोन नायदो र' आं सिटफोरखौ देखायनो नाजानोसै एसे र' प्लेग्राउन्ड फिल्डखौ नायदो एसे माबायदि बेखौबो एसे देखायनोसै आं नायनानै लाबानो जाबाय लोगोफोरनो
देखायनो नाजाबाय आं एसे जाहैयो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आङो बै सिटखौबो एसे देखायनोसै र' सिटआ माबायदिथाय सिटआवबो थांसै एसे नै जों गाखोदो लोगोफोर वाव बरिया एक्सिलेन्ट सिटआबो है बरिया 10,000 केपासिटि देमालि 10,000 बारायाथ' जाखागोन हालो दैलो रायजो राजा बयबो फैखागोन ना मा होनो रायजोफोर नायफैदो इन्जय खालामफैदो गोसो मोदोम जिउ नायनानै एसे सुग्लाय होफैदो टेनसन डिप्रेसन एनजाइटि गासिबो दूर जाजोबगोन एसेब्लाबोथ' प्लेजार फैगोन ना नुनानै ना मा होनो नोंथांमोन अब्ला फिल्डखौ बेनिफ्राय आं एसे देखायबावनोसै वाव नै सिदा लोगोफोर बेनो सिदा नायनानै ला बरिया एक नम्बर बरिया ओम भोलेनाथ एक नम्बर आयौ वाव खोनानो मोननाय बायदिब्ला लोगोफोर गासै 24टा टीम दंजाहैदों 24टा टीम दंजाहैदों ओमफ्राय बेनुआ जाहैबाय क'क्राझार कलकाता एन्ड गुवाहाटी जाहैदों बे मोनथाम जायगायाव जागोन आरो बेनुआ ओमफ्राय बेजों लोगोसे खोनानो मोननाय बायदिब्लाथ' 24टा टीम दङ ओमफ्राय फाइनाला कलकातायावसो जागोन बायदि आइडिया आरो ओमफ्राय ओरैनोथ' फार्स्ट अपेनिं सेरेमनियाव माबागोन मा होनो फ्रियावनो नुगोन अपेनिं सेरेमनियाव फ्रियावनो नुगोन नोंथांमोना फ्रियावनो नायफैदो बयबो ओरैनो अपेनिं सेरेमनियाव मा जायो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय बागुरुम्बा बर'नि बागुरुम्बाया मोसानायाथ' कम्पालसारिखा बेखौथ' नुखागोनखा ओमफ्राय बेजों लोगोसे मोसानाय दामनाय देनाय बिदिनो माखासे नुबावगोन खोमा आइडिया आंबो दाथ' मिथिया जेनेबा अपेनिं सेरेमनियाव फैगोन बयबो नायफैगोन नालाय नुफैगोन आरो आंबो नुगोन ओमफ्राय एक्सपेक्ट खालामबाय नुगोन बयबो लोगो मोनलायगोन ओमफ्राय दा नायदो एसे देखायनो नाजाबाय आं वाव नाइस बड'लेण्ड एफसिया देरहाबालाय मोजां जागौमोनलै मा जाबावसै ओरैनोथ' 3 तारिख आगष्टनिफ्रायनो जादों ओमफ्राय दा जोंनाव सेटारडेआव जागोन आरो 5 तारिखआव 5 आगष्टआव जागोन क'क्राझाराव नै बेनो लोगोफोर नाय खामानि मावफावगासिनो दङ साजायदों लामा रड गासिबो बानायदों रिपेयारिं बानायदों पुरा खामानि सोलिखावगासिनो दङ लामाफ्रा जाजोब्बायानोसै नै साइडआव नै हा गारदों रिहार्साल बानायदों हनै रिहार्साल बानायगावगासिनो दङ दामनो बेनो लोगोफोर जा हायो देखायबाय आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर आं देखायनांगौखौ देखायखाबाय नै लाइटिंफ्रा लामा लाइट खालामजोबगोन लाइट होजोबगोन गासिबो उफ गरमलै अयथासार गरम मोनलायबावबाय आं लोगोफोर नोंसोरनो देखायनानै फाल्थुल' जानो नाङा अननानै अननायखौ मोनखांनायनि उनाव जुदि फाल्थु जाबा दिगदार दङ बेनो लोगोफोर